खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 अक्ट'बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ गोसोआव जिंगा बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गुबुननि गोसोआव दुखु होफ्रांनो हागौ सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय गुबुना खहा खालामनो नाजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा नुजाथिगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन नाथाय अब्लाबो गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम सोरबा खाथि लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ सांग्रां जानायनि गोनांथि दङ गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ गोजोननायनि आंखाल जागोन बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिगोन समाजाव दिनै मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सुथुरा बांगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सानाय सुनाया बांनो हागौ देहाखौ जोथोन लानांगौनि गोनांथि फैगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा खुसिनि आंखाल जागोन जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो मोजां नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुनजों अनजासो गारगोन सिगांनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि आरो जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबुफोरा गोमानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर बेले बेजे मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आयआबो बांगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन
समाजाव दिनै मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो गुबुनजों अनजासोगारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावबो गुबुनखौ अननो रोंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन। सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। माबा मोनसे मोजां हाबा मावनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुनजों मान होजागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआव गोदान बोलो फैगोन। जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोजोननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं आरो उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन।
धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां आरो पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन जेरावबो देरहासार जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन मोननो लुबैनायखौ मोनाबो जानो हागौ मानिबा उन दाहाबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव नाथाय मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुङाबो जानो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोजोननि आंखाल जागोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि साननाय आरो बेले बेजे साननाय फैगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ अदेबानि गुबुननो फोरमायनो हागोन नाथाय अब्लाबो गुबुननि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।